फेकजांनाय माने जानाय मजेस देबब्रमा सरत देबब्रमा तै फेकजांनाय माने फालै रबिन्द्र देबब्रमा मुङै खरकताम तिप्रासा सिख्लानो हुजा कक्टमा बाय पुलिस नायमो थांरक रमनानि थांमानि फेबा बनो रवि मानलिया परक देबो सिप्लाय खारि थांबायखा यागलो पुलिस नायमो थांरक नक दगा ताला बखौगै नक बिसुङ हाबै बरनो रुतुगै नायखा बरकनो मानलिया तै फेकजांनाय माने रक रुतुनायखा मानलिया बरक जतो तालागै खात थांबायखा पातिमुं जंपुजला देब्रंनि बिसिं खबजाक मद्द गनिया मारा बिसि बुद्धिमनि कामि फाइदेसों पातिमुंनि मांप्लिरो किसा नायलायानो